गावबा गावनि खामानि दङ, माइ हानांगो बायदिसिना खामानिफोरखौ जों गारनानै फैदों। आनजादबो फैगासिनो दङ गथ'फोरनि। दा बिनि थाखायनो बे सोमावसारनाया जाहाथे ओरैनो थाङा, जोङो बेखौ मोजाङै बाहायनो रोंनांगोन। आङो बेखौनो खावलायखानो नागिरदों जे दिल्लीयाव जोङो बियो गिबि फैनायबो नङा, जोंनि जोबथा फैनायबो नङा, आरो फैबावनांगोन जोङो, जानो हागौ खनले खनले फैनांगोन जोङो। दा बे दिल्लीयाव सोमावसारनाया मोनसे गोजौ लेभेलाव दङ। दिनै सरकारा खोनायाखैब्लाबो, जोंनि खोथाखौ खोनासङाखैब्लाबो जोंनि सोमावसारनाया ओरैनो थाङाखै। मानिहोनो हायो जोङो बेखौ नाजाबाय थादों। हास्थायनाय लुबैनाया जोंनि गभर्नमेन्टनि नङा, जेंनाया जोंनिसो। थगायजादों, सोबख'जादों, नासयजादों। दिनै सोलोंथाइनि जेंना, समाजारि जेंना, गासैबो जेंना, बे जेंनाया जोंनि, दा सरकारनि नङा, सोरबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि नङा। दा बेनिखायनो जों गोबां खायदा कौसल बाहायनानै एखमबा सिलाय लानानै जोंनि जोहोलावफ्रा एखमबा राजा लामायाव फैनानै जोङो सोमावसारदों। दा मोनफ्रोमबो सोमावसारनाया मोनसे मोनसे इम्पेक्ट एबा मोनसे मोनसे एसेब्लाबो गोहोम बेखौ खोख्लैलांगासिनो दङ। दा मैयानि जि सिम्पजियाम बेखौ लानानै सरसा जागोन, दिनैनि धर्नाखौ लानानै सरसा जागोन। आसामाव दायो पन्सायत इलेकसन, नाथाय आसामनि पन्सायत इलेकसना जोंनि सोमावसारनायखौ जेबो सोलाय सोल' खालामानो जाबोगासिनो दङ। हौवाफ्रा जेसेबां फैयो आइजोफ्राबो समान समान जाबोदों। एखमबा हौवाफोरनिफ्राय जोथोन लानाय जाया, लाबोफानो नागिरनाय जाया, नाथाय बेफोरबायदि थासारि।